लामा जाब्रबथायाव फिसाज्लाया जिउ गोमानाय खौरां मोनना बिफायाबो गावखौ फोजोबस्रांना लादों। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव फिसाज्लाया जिउ गोमानाय खौरांखौ सहायनो हायैयाव तिताबरनि एलेङि कारकुवानि सासे सुबुङा गावखौ फोजोबस्रांना लादों। गोदान बोसोर बैसागुनि गिबि सानखालिनो बे जाथाया जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गवानि आगासेम पुलिस थानानि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव बाइक जाब्रबथायाव आइसुइट रन्जन गगৈ आरो पापु गगৈ मुंनि सानै बिदा-फंबाय लाइमोना जिउ गोमादों। आइसुइट आरो पापुआ बिदा-फंबायनि फिसा बिदा-फंबाय। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो गावखौ सामलायनो हायैयाव पापु गगैनि बिफा अनिल गगैआ रबिबार खालि हराव न'नि उनथिं गोदोनायाव दौलें लगायना गावखौ फोथैनानै लायो। अनिल गगैआ आइसुइटनि बिमायंमोन। रिपर्ट बादिब्ला आइसुइट रन्जन गगैआ गवानि हाउसकीपिं मुंनि कम्पानियाव सिकिउरिटि गार्ड आरो पापु गगैआ पेराग्रीन मुंनि कम्पानियाव सिकिउरिटि गार्डनि खामानि मावोमोन। मख'नो गोनांदि सानसेनि गेजेरावनो नखरसेनिनो साथाम सुबुं फारियै बिफा, फिसा आरो बियादैनि जिउ गोमानाय जाथाया नखराव दुखुनि साया साग्लोबनायजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। लामा जाब्रबथायाव फिसाज्लाया जिउ गोमानाय खौरां मोनना बिफायाबो गावखौ फोजोबस्रांना लादों। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव फिसाज्लाया जिउ गोमानाय खौरांखौ सहायनो हायैयाव तिताबरनि एलेङि कारकुवानि सासे सुबुङा गावखौ फोजोबस्रांना लादों। गोदान बोसोर बैसागुनि गिबि सानखालिनो बे जाथाया जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गवानि आगासेम पुलिस थानानि साखाथियाव मोनसे गिख्रंथाव बाइक जाब्रबथायाव आइसुइट रन्जन गगৈ आरो पापु गगৈ मुंनि सानै बिदा-फंबाय लाइमोना जिउ गोमादों। आइसुइट आरो पापुआ बिदा-फंबायनि फिसा बिदा-फंबाय। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो गावखौ सामलायनो हायैयाव पापु गगैनि बिफा अनिल गगैआ रबिबार खालि हराव न'नि उनथिं गोदोनायाव दौलें लगायना गावखौ फोथैनानै लायो। अनिल गगैआ आइसुइटनि बिमायंमोन। रिपर्ट बादिब्ला आइसुइट रन्जन गगैआ गवानि हाउसकीपिं मुंनि कम्पानियाव सिकिउरिटि गार्ड आरो पापु गगैआ पेराग्रीन मुंनि कम्पानियाव सिकिउरिटि गार्डनि खामानि मावोमोन। मख'नो गोनांदि सानसेनि गेजेरावनो नखरसेनिनो साथाम सुबुं फारियै बिफा, फिसा आरो बियादैनि जिउ गोमानाय जाथाया नखराव दुखुनि साया साग्लोबनायजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों।